बरपेटा जिला गोबर्धना गामारिगुरि काली फुजा मन्दिरनि गेलेग्रा फोथाराव 17थि बोसोरारि श्री श्री श्यामा फुजा फालिनो लाहार फाहार खालामदों। 9 साननि हाबाफारिजों 17थि श्री श्री श्यामा फुजा फालिनो आखायाव लानाय जादों फुजा खुंफुं आफादा। बे हाबाफारिया फैगौ 12 नबेम्बरनिफ्राय 20 नबेम्बरसिम सोलिगोन। लोगोसे मेला दिन्थिफुंनाय हाबाफारिबो लानाय जादों। सिगां बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो 17थि श्री श्री श्यामा फुजाखौ गुबुन गुबुन मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन। गासै सिबियारि रायजोफोरनि हेफाजाब होनायजों लोगोसे लैहोर लैहोर नायनो फैगोन होननानै आसा खालामदों खुंफुं आफादनि आफादगिरि मणिकान्त गयारिया। जोङो गुबुन गुबुन बोसोरफोर बायदि देग्लायबो जोङो गाजा गोमजायै जों बे श्यामा फुजाखौ गोबर्धना गामारिगुरि बरपेटा जिल्ला बे मन्दिरनि लांगोनायाव जोङो फालिनो आखायाव लानाय जादों। आरो जोंनि बे फुजाया जों दिनै 17थि बोसोराव सफैबाय। बरपेटा रडनि साहा बे गोबर्धना गामारिगुरि बरपेटा जिल्लायाव माने गिदिरै जोङो बेखौ खुंफुंनो आखायाव लायो आरो बे खुंफुंनाया जोंहा जोबोद मोजाङै जाफुंलाङो। आरो जोंनियाव जोङो गुबुन गुबुन जोंनियाव दा फैगोन मेला बायदिसिना दखानि गोजान गोजाननि दखानि बेफोर दखानिफोरा मेलाया जोंनाव फैगोन। बेखायनो गथाय ओनसोलनि बरपेटा जिल्लानि अखम भित्तिनि रायजो राजाखौ बिटिआरनि रायजो राजाफोरखौ जोङो खावलायो गासिबो रायजोफोरा जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होगोन होनना जों आसा खालामो। जोंना 9 दिन हाबाफारि लादों जोङो। बेखेवखालि बाहागो लानाया थारमाने जोङो बै गेट बेखेवनायाव जोङो जोंनि ओनसोलनिनो दङ गाहाय गिदिर गोलाव। दा जों बिसोरखौ लेंहरगोन, बिथांमोना फैनानै जोंनि माने गेटखौ बेखेवगोन। आरो लोगोसे आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे कालचारेल डिपार्टमेन्टखौ जों हगारना होदोंथ'। कालचारेल डिपार्टमेन्टनि ससधर बर्मन होननाय बिथाङा माने बेखौ दैदेनगोन आरोखि। कालि मन्दिरखौ माने कालि मन्दिराथ' जोंनि बे बरपेटा जिल्लायावनो जानाय, जोंनो माने बानायनाय। बेखौ थारमाने देबिया लाबोनाय जागोन, जोङो माने बरपेटा रडनिफ्राय लाबोगोन आरोखि। नायनो अर्डार होखादों। जोंनियाव जोङो 9 दिनाव जोङो सानफ्रोमबो देंखोनि हाबाफारि लानाय जादों। मोसानाय मुसुरनाय आरो जोङो ख्रिस्टि आफादबो लेंहरदों। जोंनियाव नानानथा धरननि माने बारे बर'निया धरननि जोङो दामाने बेयाव माने मोसाफुंनाय हाबाफारिखौबो लानाय जादों। बेखायनो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ जों खावलायनाय जायोदि लैहोर लैहोर फैनानै जाहाथे हेफाजाबजों लोगोसे नायनो फैगोन होनना आसा खालामनाय जाबाय। जोंनियाथ' जोङो बेखौ कमिटिनिफ्राय जों गोख्रों थांखि लानाय जाखादों मा आरो लाखायो जों बोसोरे। जोंनिया बाउन्डारि होनाय जायो। जोंनि बाउन्डारिनि भितोराव जोंनाव खुनु दिन माने बे निसा जातिय लोंनाय आरो गेलेनाय बेफोर खुनु दिन थाया आरो जों लाखायाबो। सरकारनि निर्देशखौ जों मानिगोन। जोङो थांनाय बोसोर बा बै बोसोरफोरनिफ्रायनो जों मानिबोबाय थाखायो। जोंखौ जेरै निर्देश हरदों जों थिग बेबायदिनो जोङो मानिगोन। फोरखौ लैहोर लैहोर फैनाया बेनो, जोङो जोंनि हारिनि गासिबो कला कृष्टिखौ जों बेहाय गासिबो हारिनि माने मोसानाय मुसुरनाय दं, जिकिर दं, अजापालि दं, ख्रिस्टि दं, नाम दं। थिग बेफोरबायदिनो जोंनियाव बहुद दं। आरो मेथाइ खननाय, जों हांख्रायनाय मेथाइगिरि दङ। गुबुन गुबुन हारिनि दङ। बर' हारिनिबो दं खनगिरि आरो गुबुन हारिनिबो दं खनगिरि। আমি বৃহত্তৰ গোবৰ্ধনা শ্ৰী শ্ৰী শ্যামা পূজা আমাৰ কমিটিয়ে আমি 9 দিনীয়া কাৰ্যসূচীৰে আমি এই শ্যামা পূজা উদযাপন কৰিবলৈ আমি লৈছোঁ। আমি ৰাইজৰ সহযোগিতা বিচাৰিছোঁ আৰু ইতিমধ্যে আমাক প্ৰতি বছৰে ৰাইজে যথেষ্ট সহায় সহযোগিতা আগবঢ়াইছে। এইখিনিয়ে আমাৰ ইয়াতে মই কালচাৰেল ছেক্ৰেটাৰী হিচাপে মই গোটেই আমাৰ জাতি জনগোষ্ঠী যিমানখিনি আমাৰ এই অঞ্চলৰ আছে প্ৰতিটো জনগোষ্ঠীৰে কালচাৰ প্ৰদৰ্শন কৰাৰ কাৰণে আমি এটা প্ৰচেষ্টা লৈছোঁ।
আৰু সেই অনুপাতে আমি বড়ো কৃষ্টি দলো আমন্ত্ৰণ জনাইছোঁ। ওজাপালি আছে, নাম আছে আৰু বড়ো বিভাগৰ আমাৰ গায়িকা আছে নীতামণি বড়ো আমি ভেৰগাঁৱৰ পৰা আমন্ত্ৰণ কৰিছোঁ আৰু অসমীয়া গায়ক আমি অনুপম শইকীয়াকো আমি আমন্ত্ৰণ কৰাইছোঁ। মানে প্ৰতিটো জনগোষ্ঠীক যাতে আমি একত্ৰিতভাৱে মানে প্ৰতিটো জনগোষ্ঠীৰ যাতে কালচাৰসমূহ আমি এতিয়া মানে উপস্থাপন কৰিব পাৰোঁ, সেইটো আমাৰ প্ৰচেষ্টা আমাৰ আছে। চৰকাৰৰ যিখিনি নীতি নিৰ্দেশনা দিছে আৰু সেই নীতি নিৰ্দেশনা আমি কমিটিয়ে বিগত বছৰত আমি পালন কৰি আহিছোঁ আৰু এইবাৰো আমি তেওঁলোকৰ যি চৰকাৰৰ যিটো নীতি নিৰ্দেশনা আৰু সেই নীতি নিৰ্দেশনা মতে আমি পৰিচালনা কৰিম বুলি আমি আশা কৰিছোঁ। এতিয়ালৈকে এইটো 17তম হৈছে, আজিলৈকে 17তম। ৰাইজক আহ্বান জনাওঁ, আমি সকলোকে আহ্বান জনাইছোঁ যে চামা পূজাত আমাক মানে সকলো ৰাইজে আহক, উপভোগ কৰক। ভাতৃত্বভাৱ আমি এটা মানে ভাতৃত্বভাৱ যিটো আমাৰ এই ভাতৃত্বভাৱ মানে একত্ৰিত কৰাৰ কাৰণে প্ৰতিজন মানুহৰ মাজতে এটা ভাল ভাৱ থাকে, প্ৰতিজন মানে ভাৱৰ আদান প্ৰদান হয়। সেইকাৰণে আমাৰ মেইন উদ্দেশ্য হৈছে চামা পূজাখন আমাৰ কৰাৰ উদ্দেশ্য সেইটোৱে। তো থাকিব আপোনাৰ সাংস্কৃতিক বিভাগৰ মানে প্ৰতিটো মানে জনগোষ্ঠীৰে থাকিব, লগতে আমাৰ মেলাত বাণিজ্য মেলা থাকিব, লগতে আপোনাৰ মীনা বজাৰ আহিছে আৰু ধৰক যিখিনি থাকিব লাগে পূজাত প্ৰায় গোটেইখিনি থাকিব আৰু